खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै रबिबार बाराय 26 जुन इन्टारनेशनल एन्टि ड्राग्स डे। बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरदों। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। मोनसे भारतनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024 मायथाइनि लकसभानि इलेक्शननि उनावनो भारताव 50 रायजो जागोन होननानै कर्नाटकनि उमेश कार्तिक मुंनि MP बिथाङा बुंदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा थिरांथा लानाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला कर्नाटकआ 2 रायजो जागोन, उत्तर प्रदेशआ 4, महाराष्ट्रआ 3 जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बेबायदिनो नायै गेदेर गेदेर रायजोफोरखौहाय 3-4 बोखावनानै होनाय जागोन। गासै भारताव 50था रायजो खालामनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। इन्टारनेशनल एन्टि ड्राग्स डे बेखौनो लानानै 27 बेटेलियन SSB हानजानि हावली हानजानि दैदेननायावहाय SI भुपेन राजबंशीनि दैदेननायजों 22 खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय तेहेरा आयना बाजारावहाय इन्टारनेशनल एन्टि ड्राग्स डे फोसावनाय जादों। आरो बेवहाय बिथांमोनहा मोजां स्ल'गान होनायजों आरो उन्दै गथ'फोरखौ ड्राग्सनिफ्राय जोथोन लानो थाखाय आरो गोजानाव थानो थाखाय बिथांमोनहा खावलायदों। UPPL हानजानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। राजु नार्जारी आरो फैला जे बरगयारी सेन्ट्रेल UPPLनि दैदेननायावहाय बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै गसाइगाव UPPL हानजाजों उइलियाम नार्जारी आरो क्रिस्टम टुडु, सिगां MLA इलेक्शनाव स्टेन्ड खालामनाय उइलियाम नार्जारी बिथाङा UPPL हानजायाव जयनिं जाबाय। आरो बेजों लोगोसे श्रीरामपुर ओनसोलनि आरो गसाइगाव एरियानि सासे मोजां लिडार क्रिस्टम टुडु बिथाङाबो दिनैहाय UPPL हानजायावहाय जयनिं जाबाय। गोजोनथाव खौरां आरो दुखुनिबो खौरां। गोबां सुबुंफोरनि थाखाय मोजां आरो एसेल' सुबुंफोरनि थाखाय गाज्रि जागोन। मानो होनोब्ला ओइचएस आनजादनि रिजाल्टखौहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होबाय। आसाम हाई सेकेन्डारि बर्डआबो फोसावनानै होनाय जाबाय। बेखौहाय गाबोन 9 रिंगानिफ्रायनो मोननाय जागोन। गासै 16था वेबसाइटआव फोसावनाय जागोन। OSSEC आरो आसाम रिजाल्ट.in बेफ्राव नायनो हागोन। सोरबाया गोनो गोथो जादोंब्ला कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। नोंथांमोना बबे वेबसाइटजों नायोब्ला मोजां जागोन। मोनसे सोमोनांथाव खौरां। लखिमपुर मेटारनिटि एन्ड चाइल्ड हेल्थ हस्पिटालावहाय हरावहाय सासे हौवासा गथ' जोनोम जादोंमोन। नार्सनि फोरमायनाय बायदिब्ला बे गथ'आ हौवासासोमोन। उनाव अखानायै गथ'नि आथोनखौ बोखारनानै नायोब्ला हिन्जावसासो नुदों। बिमानि मुंखौ सायामुनि दास होननानै फोरमायदों। दा न'खरनि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला सोरबाया बे गथ'खौ सोलायनानै गालांदों होननानै फोरमायदों। बेबायदि जाथायखौ खोनानानै गोबांथार सुबुंफ्रा सोमोनांदों। सासे सोरखारि मावग्रा सुबुंनिफ्राय गोबांथार रां सना रुफा मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जितेन्द्र कुमार सुबुंनि न'निफ्राय मोननाय जादों। बिथाङा ड्राग्स इन्सपेक्टर खामानि मावोमोन। भिजिलेन्ट टीमा बिनि न'आवहाय नायबिजिरनायावहाय 4 कौटि रां, 5 केजि सना, 3 केजि रुफा मोननाय जादों। आरो रांफोरखौ बस्थायाव दिन्नाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो 2 गारि मोननाय जादों। आरो डुप्लिकेट माखासे फोरमान बिलाइबो मोननाय जादों होननानै भिजिलेन्ट पार्टिया फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेखौ पाटना सरकारा नायबिजिरनो थाखाय बिथोन होदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो।